मोनफ्रोमबो जिल्ला एबसुआ आन्डार 13 जोलुर बादायलायनायखौ खुंफुंगासिनो। मख'नो गोनांदि कार्बि आंलं जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि खोदोम बसुमतारिया गावनि मेहेरगोनां बिबुंथिनि गेजेरजों आन्डार 13 बोसोर बैसोनि हौवासाफोरनि गेलेनाय बादायलायनायखौ बेखेवना होयो। एबसुनि banjainaiआव दासान्दि आसाम नाङैनो सोलिगासिनो आन्डार 13 हौवासाफोरनि जोलुर गेलेनाय। बेबायदिनो कार्बि आंलं जिल्लानि सिङाव थानाय सेलाबर दखरा एबसुआबो खुंफुंदों आन्डार 13 हौवासाफोरनि जोलुर गेलेनाय। सिबुं एवनाय, बेयो खारौ खान्दाय, बेयो बानलु बाथोन, बेयो दावदैजों बिलाहि। हेल' लोगोफोर, खुलुमबाय। आंनि गोदान ब्लगाव बयखौबो आंनि गोसो गोरबोजों आरो खनसेबाव फिन बरायहरफिनबावबाय। थाम्बनेलखौ नायनानै आरो आं सिगाङावनो मोनसे निउस होखानायखौ नुनानै नोंथांमोना हमनो हाबाय जाखानांगौ मानि थाखाय बे ब्लगा आंनि। मोनफ्रोमबो जिल्ला एबसुआ जोलुर बादायलायनायखौ खुंफुंगासिनो, थिगानो जोंनि जायगायावबो बिब्दिनो जादों। दाखालि बावैसो बे बादायलायनायखौ होखांबाय आरोना लोगोफोर। आङो भिडिअखौ होनो हाथ'वाखैमोन। 5 and 6 आगस्टआवनो होनाय जादोंमोन लोगोफोर। साननै जादों गेमा। फाइनेलि जोंनि सेलाबर आनसलिकआबो बे खामानिखौ मावफुंनो हाबाय। आङो गेमाव थांनायनि सिगाङावनो जोंहाबो मोनसे बिबान दंखायो जेला जोङो दसे नुजाथिनो होननानै थांनाय जादोंमोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय नै आजाजों एसे गेलेबाय। बेलासियावसो लाखादोंमोन नालाय गेमखौ। बिनिखायनो दसे आजाजों टाइम स्पेन्ड खालामथ'नो होननानै आजाजोंनो ओरैनो थालाबायबाय गेलेलाबायनानै। आरो बिराद सैतान जाखाबाय आजाया दामानि एकदम माबा माबि होबाबो मोनसे बुस्थुखौ दलद लाया, एकदम माने खुगायावल' सोनाय दाबो नुदों नोंथांमोना। नै माबायदि एकदमबारे मा बुंबावनो आरो नै अरग्राबो जादों आजाया। हाथाइफोरा मानो ना मायो, हाथाइफ्राबो ओंखारजोबाखै नालाय। ओमफ्राय बे जोंहानिनो बाबु आनैनि फिसाला, बियो बाजैखौ कलेजाव दोनहैदोंमोन आरोना। ओमफ्राय ओंखाम जानो थाखाय आङो संनो थाखाय टाइम गैला, बेनिखायनो आङो फिथाखौनो एसे बानायना होबाय। ओमफ्राय नै आजाया आङो अहायबा थांनो ओंखारबा ओरैबायदि थांफानो मानो एवलाबबाय थायो, बेहासो बांसिन जायो ख्लाब ख्लाब। ओमफ्राय आंहाथ' टाइम गैखाला, आङो ओंखारबाय। ओमफ्राय बाबुआ ओंखाम जानानै थांनायसैनो, बाजैया ओंखाम संनानै होबाय। ओमफ्राय आङो ओंखारलांनो नागिरबाय। नै सासेया मोनगोन सानदों नों। दानिया लोगोफोर नै सामागुरि फिल्डआव सफैबाय आङो। साननैनि ब्लग दं बेयावहाय, नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर। आं गिबियावनो निमाहा बिग्रोगोन आरोना लोगोफोर। आङो गेमखौ माने मोजाङैनो दिन्थिनो हायासै। आङो बारा ब्लग लायासै आरोना गेम गेलेनायनि बागै। सोर गल सोदों, सोर मादों, इफोरखौ आं लाबाय थायासै। जास्ट आं माने जोंनि सेलाबर दखराबो जि बे खामानिखौ खुंफुंबाय, बेखौल' आं देखायबाय आरोना लोगोफोर। आं जा एसे गेम गेलेनाय मानायफोरखौ एसे ब्लग लानानै दोनदोंमोन। जायफोर नोंथांमोना आंनि ब्लगखौ नायनानै मोजां मोनो, नोंथांमोना नायलांबाय थानो हागोन। दानिया नायलांबाय थादो लोगोफोर। दखरानि गुबुन गुबुन बिबानाव थानाय बिबानगिरि बिथांमोन, बे समाव आंजों लोगोसे बाहागो लाफानो हानाय कार्बि आंलं जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि
नुवाखै आं खाथि दे लाइन था 1 किल' लाइन था दे लाइन था 1 किल' लाइन था इसे दावलां ओइ जाने साहा फुदुंनाय लानो फैदोंमोन आरोना लोगोफोर जोङो दाबसे जायगायावनो थाथेरनाय जाया बेनिखायनो ब्लगफोरखौबो भिडिअफोरखौबो मोजां लाजोबनो हायि जायो आरोना आदाया हारसिं जासिगोन माथो होमबा गुमै आदै नायबाय था थांसै जों आयौ मा दखनायाबो एरखमान नै दहाय स्टाइल थांनाया खानाया बिदिसो जाबाय ओमफ्राय नै फास्राया अबाव थाबखो जानि बाबाथ' मा होनदोंमोन गाबोन नालाय नोंबो थांगौमोन 5नि गेमा जोबखांबाय आरो अखानायैनि ब्लग दंबावो लोगोफोर आंना नै सासेया एकदम थर जानानै दं उन्दुनानैसो सिखारहांदोंमोननो आरोना ओमफ्राय आङो बोरै जाबोबाय नै थांनाय समाव माबायदि थाङो स्टाइलनो एकदम फास्रा सास्रा उनाव जानजियावसो खानाय जाबोबाय माने जोङो बांसिन थाबायनासो थाङो नालाय बांद्राय गोजानद्रायबो नङा आरो खाथिद्रायबो नङा बुंजायो हेल' गाइस जोंहानि न'आव दिनै फुङावनो बिराद बुरजा मानसि बाबु ओइ बाबु हाय होन दे हाय हनै सासेसो हाय बाबु ओमफ्राय फुङाव आफायाथ' साहाखौ लोंबाबो सिनिनि लोङा नालाय सुगार दं मानायफोरखौ देखायबाय थायासै लोगोफोर
रायलायहैगासिनो दङ ओमफ्राय स्टेन्ड खालामना गालांबाय ओइ हमनो हालानो दा मालाय आंखौ फट'सो खालामदों iya मा जाखो गथ'फ्रा इसो ओइ मानि बिसोरो ओइ मानिया देरहाखो आंथ' मोजांखौनो नायाखै गेमखौनो देगेलि मासगाव मासि दावराव बिसलाय देरहानायखाय फुदलासिनो हरजोब खाख्लारिखौ बे समाव बेसेन गोसा बिबुंथिनि गेजेरजों जोंनि उन्दै उन्दै गेलेगिरि गथ'साफोरखौ जाहाथे गोथौ आरो गुवारै थुलुंगाखौ होलांगोन होननानै मिजिंथिदों आरो सारनि थुलुंगानायजों जोङो इयुनाव जोंनि इयुन जोलै गथ'साफोरखौ साफा साफा सुबुं सम्पद जों मोननो हायो बेखौनो आसा फारिदों बे समाव गेदेमा सारखौ आं गुरै खावलायबाय आंना लाइट जों दा मानसिफ्रा केप्टेना सोर मोनगोन दे नोंसोरनो मोनगोन गोबां समनिफ्राय गुबुन गुबुन आफादाव गुबुन गुबुन बिबानाव हाबा मावबोनाय गेदेमा सार बरन चन्द्र बसुमतारिया बे समाव गांसे आर'नाइ गेदेमा सारा बरायगोन सारखौ गुरै खावलायदों बरायनो थाखाय सारा बरायहरनांगौ आर'नाइजों बरायहरनांगौ सारा गिबियावनो बरायग्रोनांगौ टप गल स्करारा सानै जाहैदों हाथिखुनिनिफ्राय सासे आरो देगलि मासगावनिफ्राय सासे सानैबो गल थांगासिनो बरायनो थाखाय आङो जोंनि दख'रा कसारि समाजनि गाहाय नेहाथारि जगेश बरगयारि गेदेमाखौ गुरै खावलायदों गांसे आर'नाइजों बरायनांगौ गुरै खावलायबाय
आं गुरै खावलायबाय साराफोरनिसिम फट' खालामनांगौ मालाय देरहानायफोरा